गोजोन्थों गुड मर्निं एवरीवन नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव आङो मैया बुंखादोंमोन एबसु आरो इउपिपिएल खौहाय सोंखारिनायनि मुङावहाय नैबे नेरसोन औवारी मुंनि नैबे टिपकाय फानबारिनि बिथाङा दिनैहाय एबसु आरो इउपिपिएल निसिम बिथाङा निमाहा बिफिननो गोनां जाबाय। दिनैहाय दम गैयाब्ला रावखौबो आरो मोजां प्रुफ गैयाब्ला रावखौबो सोंखारिनानै लाब गैया। प्रुफखौ लानानै नुनानै दम लानानैसो ससियेल मिडियायाव फैनांगौ आरो सोरखौबा सोंखारिनांगौ होननानै आं एडभाइस हरो गासै इउटुबारफोर आरो गासै फेसबुकारफोरखौहाय। दानो बे बुब्लियाव आं नोंथांमोननि गेजेराव आरोबाव लाबोनो सानदों जोंनि बिटिआर सरकारा जोंनि बेबायदिनो बर'नि अभाब अभिजग आरो जोंनि बिटिसि आन्डाराव थानाय गासै गरिब दुखी गोग्लैसोनाय थानायफोरनि थाखायनो जोङो बड'लेण्डखौ मुभमेन्ट खालामखादोंमोनब्ला जोंनि बिटिसि सरकारा नैबेखौ नोजोर होनांगौ होननानै आङो सानो। रायजो राजाफोर जोङो दिल्ली सरकारनिफ्राय माखासे जोङो सोलोंनो गोनां जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' मानगोनां बिथांमोनहा आरो दिनैहाय दिपेन मानगोनां बिथांमोनहा गोबांथार सोलोंनांगौ दङ होननानै मानसिया माब्लाबाबो सोलोंनांगौआ जोबनानै थाङा। बेनिखायनो जोंनि बर' समाज आरो जोंनि बिटिआरखौ जौगाहोनोब्ला गोबांथार सोलोंनांगौ दं आरो गुबुनखौबो फल' खालामनांगौ। बाथ्रा बुंनानैल' जाया जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा खौसेथि सान्थि बेफोरखौ जुदि हास्थायदोंब्ला बिथांमोनहा माखासे मावनानैबो दिन्थिनांगौ। नायदो जोंनि इन्डियान गभर्नमेन्टआ आयुष्मान कार्ड आरो जोंनि आसाम गभर्नमेन्टआ आयुष्मान कार्ड दिहुनदोंमोन। बहा मा खामानियाव होखो रायजो राजाफोर नोंथांमोनहा प्रुफ हिसाबै नैबे भिडिअखौनो नायनानै नोंथांमोनहा प्रुफ मोनगोन। जोंनि आसाम सरकारा आयुष्मान कार्ड दिहुननानै आरो जोंनि बिटिसि सरकारा आयुष्मान कार्ड दिहुननानै मानसिफोरनो नैबे फाहामथाय थासारियावहाय मेडिकेल थासारियावहाय बेसेबां हेफाजाब होनो हाखो गभर्नमेन्टनिफ्राय नोंथांमोनहा नायलांदो। मोस्रोम सिथार गासैबो नङालै नंगौ इउपिपिएल सरकारा टिपकाय आनसलिकखौ बखिनायनि थाखाय दिनै टिपकाय आनसलिकआव रायज्लायनो लेंहरदों। दा आङो मिमांसा जाफैबाय नोंनि बुंनाय रावा मिस्टेक जादों नंगौ। दा बेयाव आंबो निमाहा लाफैबाय आंनि बुंनाया मिस्टेक जादों बिदि आरोखि। रायजो राजाफोर बयबो नायो मबाइलखौ आंनिखौबो दा दुखु मोननो नाङा। आङो फंनैसो खोथा बुंफ्लांनाय जादों टिपकायनि आनसलिकनि नाम लानानै जाहाथे आं इयुनाव बेफोरबायदिखौ बुंला आरो सोरबाफोर गाज्रि मोनदोंबा निमाहा होबानो जाबाय आरो। आंखौथ' सिनायखाबाय लोगोफोर नेरसोन औवारी चेनेल आंना फेसबुकना। दा आङो दाख्लि 9 थारिख खालि बिदिनो लाइभआव फैनानै ओंखाम जानाय जायैनो आङो टिपकाय एबसुनि माबाफोरखौ एसे बुंनाय जादों। जोंबो गोबां नाजादोंमोन जों हायासै। ओमफ्राय डक्टरा माबानानै डिसचार्ज हरनानै जों न'आव लाबोफिनबाय। न'आव लाबोफिननानै बिदिनो 10 दिनसो थाफैनानै जोंनि बाबाया आरो बारा जाफिननानै जों थुक्राझार हस्पिटालाव लाबोफिनबाय। लाबोफिननानै डक्टरा गुवाहाटियाव फाथायहरनानै जों गुवाहाटियाव लांफिनदोंमोन। नाथाय डक्टरा हाला होननानै बुंहरफिननायखाय जों न'आव लांनानैबो जों मा खालामहैनो जों नांगौबा इयावनो दोनफैथ'नोसै होननानै जों रां रुफा गैयाबाबो जों दा बेवहायनो दोननानै दं आरो। गोबाव जाबाय दा नै 5 मासानो जाबाय खोमा बाबाया बेरामाव गोलैनाया। दाथ' न'आवबो गोबां हालोदा गाज्रि जोंहा। थांनाय डिसेम्बरावसो जोंना आइया प्रेसार स्ट्रक जानानै जिउ गोमादों आरो नै एप्रिलनिफ्राय आरो बाबायाबो जाफिनबाय। अननानै आं रायजोफोरखौ खावलायदों माने जोंहा न'खराव गोबां प्रब्लेम दं आरो प्रब्लेम जाबाय माने आंनि फंबायाबो फरायगासिनोमोन दा फरायफुंनोबो मोनासै। दा न'आव आं दं आं हाबा जाबाय आं दा न'आव थाफैयो। आंनि बिनानाव सासे दं क्लास 9आव फरायो गथ'आ सिबाय बेबो स्कुलाव थांलाय फैलाय गोबां दिगदार जानानै दं। दा रां रुफानि गोबां प्रब्लेम जाबाय। गय बागान एसे दंमोन बेबो मालायनि आखायाव दङ। मोसौ दंमोन जों दिनै मोसौ फानजोबनांबाय।
दंफां गिदिर गिदिर जों देनां माबा मोनसे खामायनानै जों न' लुनो हायो खोमा साननानै बायनाङा होननानै जोङो गिदिर गिदिर जों दोनदोंमोन बेखौ जों फाननांबाय दा मालायनाव गोबां दाहार दारसि लानानैबाबो जों बाबाखौ नायगासिनो जों माने जों एसे बैसो जानानै जों बुजियो सानदि जों बाबाखौ जोंजों थाफाजानो लुबैदों बिमा गैया हिसाबै जों बाबाखौ जोंखौ फोरोंलांनो थाखाय जों थाफाजानो लुबैदों बाबाखौ बेनिखायनो आं जोंनि बाबाखौ नायनो थाखाय मोजां हस्पिटालाव लांनो थाखाय आं रायजोफोरखौ खावलायदों अननानै रायजोफोरा थाइसे थाइनै हेफाजाब हरगोनखौ आं आसा खालामदों आं जोंनि इउपिपिएल सरकारनि सार प्रमद बर'खौबो खावलायदों मानोना जोंनि बाबाया बिनिनो सासे गामिनि सासे दैदेनगिरिमोन माने गोबाव समनिफ्रायनो जेब्ला आं उन्दै सम क्लास 10 निफ्राय फरायबोनायनिफ्रायनो आं नुबोदों बाबाखौ बे पार्टियावनो बाबाया मानसिफोरजों बायदिसिना बखिजाब्लाबो बाबाया इयावनो खाथि सोमदों बिर'धि पार्टि बायदिसिना बुंजादों प्लिज अननानै सार जोंनि बाबाखौ नायनो थाखाय अननानै हर सार जों दिनै एसेबां गोबाव खाथिबोदोंबाबो बाबाया दिनै जेबो मोनाखै बाबाया गामिनि गावबुरा हिसाबै दं दा थाइसेबो जेबो मोनाखै आसामनि मा बबे हस्पिटालाव लांनाय जाखो लांनायाथ' जोङो सिगां फार्स्टआव आगस्टिनाव लांबाय आगस्टिननिफ्राय जों लर आसामाव लांबाय लर आसामनिफ्राय जों जोंनि थुक्राझाराव लाबोफिनबाय थुक्राझारनिफ्राय गुवाहाटि बि बरुवा केन्सार हस्पिटाल दंना इयाव लांदों जों बेनिफ्राय दा माबायाव थुक्राझाराव दं नै दा मेन माबाया प्रब्लेमा मा जादों प्रब्लेमा दा उदैनि आरो उदैयाव एपेन्डिक्स जादोंमोन एपेन्डिक्सआ माने लर आसामनि डाक्टारा ब्रास जाबायनायखाय माबानानै वास खालामनानै हरबाय ओमफ्राय बेनो सिङाव माबाफोर जाबावखो ना माखो दा इनो दा माबा केन्सार लाइनाव थांबाय आरो दा माने डाबल अपारेसना डाबल जाबाय सिगां लर आसामाव जाबाय ओमफ्राय नै दाख्लैयो गुवाहाटियाव खालामना हरबाय आरो 31 थारिखमोनदां 31 थारिख खालि अपारेसन जाफिनबावबाय ओमफ्राय डक्टरा जों बाहाय हानाय नंला नोंसिनि रावबो लांदों जोंबो सानबाय आंहा फंबाय सासे दं नालाय जों सानैजों सानबाय जों न'आव लांनानै मालाय बेसेबां लेलायलायनायनो नांगौबा जों गामि खाथिनि डक्टरावनो एसे सानाय मानायफोरखौ जोङो माबानानै बावनो दोनथ'नोसै होननानै जों बाहाय डक्टरजों रायलायनानै दा बाहाय दोनफैथ'नाय जादों आरो मा मुं गामिनि नामा बानेस्वर बसुमतारी गामिया फाथाबारि लक्ष्मीपुरावनो हाख्ला बाजार होननानै मिथियो आरो जोंनि जायगाखौ पस्ट अफिस आमगुरि जिल्ला चिरां